समाज सिबियारि रनेस्वर कसारिया मैया रुंसारि जायो। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमा मंगलाजरानि साखाथियाव थानाय बाहरिजरा गामिनि थागिबि रनेस्वर कसारिया प्रेसार स्ट्रक जानायाव कचबिहार सिलिगुरि नार्सिं हमाव दान मोनसेनिबो गोबांसिन फाहामथाय होदोंमोन, नाथाय मोजाङाव लाबोफिननो हानाय जायाखै आरो दा बिथाङा बिसिजों लोगोसे सानै फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ अरायनि थाखाय मैया नागारनानै थाङो। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि रनेस्वर कसारिया 1997 मायथाइयाव मंगलाजरा दखरा एबसुनि लोगो नेहाथारि बिबान लाना 3 बोसोर खामानि मावनायनि उनाव आरोबाव रांगिरिनि बिबानावबो खामानि मावदोंमोन। लोगोसे परबतजरा मंगलाजरानिफ्राय दिहुनजानाय गुमुर सिनेमायाव लेङाइ फावगिरिनि फाव दिन्थिदोंमोन आरो इंराजि 2016 निफ्राय मंगलाजरा दखरा बिपिएफनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै मावबाय थानाय समावनो 18 मे 2018 इं मायथाइयाव हरनि उन्दुनाय समाव प्रेसार स्ट्रक जानानै थायो। बिथांनि रुंसारि जानायाव मंगलाजरा दखरा एबसुनि गायसनगिरिनि नेहाथारि टुनुराम बसुमतारी आरो दानि सोलिफु मंगलाजरा दखरा एबसुनि नेहाथारि रहेन्द्र ब्रह्मजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लानानै गांसे आर'नाइजों रुंसारि रनेस्वर कसारि बिथांखौ मान बावहोदों। लोगोसे परबतजरा जिल्ला ब्रह्म धर्मनि नेहाथारि जितेन्द्रनाथ स्वर्गियारियाबो बिथांनि रुंसारि जानायाव नुजाथिफैना बाहागो लानानै दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। रनेस्वर गथिया मा खालामनो, अबथिरा गावनि प्रेसार स्ट्रकजों 2018 आवनो जादोंमोन। रनेस्वर कसारिया आंनिनो हासबेन्ड। दा बियो अबथिरा दिनैहाय अक्ट'बर 21 थारिख मोनानि 11:40 गावनि आगोमा जिउखौ जोबथा हां लाबाय। दा बियो रुंसारि जाबाय, मा खालामबावनो, बियो गावनिनो खाफाल जाहैबाय। दा आंबो जेबो बुंनो रोङा। आङो दा बिथांखौ गोसो गोथारैनो बिदाय हरबाय दिनैनि दिनाव आङो। दा बिथाङा दहायनो आगोलावनो बुंखाबाय, समाजनिबो मोजां खामानि मावोमोन। बे मोनफ्रोमबो समाजावनो दङमोन। सोरबा बर' लाइमोनाव होन, हारिमुआवनो होन, जेरावबो बाहागो लादोंमोन। एबसु वार्कार, बियो गोदोनिफ्रायनो एबसु वार्कारबो मावबोनायमोन। बियो मोजां बिनि माबाफ्रा गासिबो लोगोफ्रा दाबो रायखाङो बिथांखौ। दा बिथाङा गावनि दुर्भाग्य, बिथाङा दा गैला। दिनैनो जोबथा हां लाबाय। जों दा बेखौ आलो गोजोनैनो जोबथा बिदाय होनाय जाबाय। दा नोंसिनि न'खराव नोंजों लोगोसे साबैसे दं? आंनि न'खराव दा बिमा फिसा 3ल'सै। 4 बिबाजै सासे दं, फिसाला 2, फिसाजो 1 दंमोन, बिलाइ हरबाय। नैबे न'खरनि गारजेन रनेस्वर कसारि बिथाङा थैनानै थांबाय। बिथाङा सासे जोंनि गोख्रों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन, मंगलाजरा दखरानि। दा बिथांनि जोबथा बुब्लियाव जोङो फैनानै दिनै बिथांखौ बिदाय होफैदों। दा बिथाङा आगोहाय 1987 निफ्राय 88, 99 सिम बिथाङा जोंनि मंगलाजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव थानानै जोबोद गोहोम गोनाङै जोंजों मावफाबोदों। बिथांनि मावफुंनाय, बिथांनि खामानिफ्रा मेंनो रोङैमोन। दा जोङो बिथांखौ अबथिरायै खोमानानै लाबाय। दा बिथाङा 1989 आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि केसियार हिसाबै दङमोन। आरो बिनि उनाव 1997 आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मंगलाजरा दखरानिनो सासे लोगो गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान मावबोदों। बिथांनि मावनाया मेंनो रोङै। बिथांखौ जोङो अरायबो गोसोखांगोन आरो गोसोखांबाय थागोन। आरो बेनि परे बिथाङा बे 96-97 नि बिथोरावनो जोंनि मंगलाजरा हालामनिफ्राय दिहुनजानाय
गुमुर फिल्मनि सासे एक्टर हिसाबै खामानि मावदों बा बिफाव लादों। दा बिथांनि जेरावबो नांथाबनाय आरो बिथांनि गासिबो खामानियाव हेफाजाब होनायाव जोंहा जोबनो गैयै बिथांनि खाथियाव ऋण थाबाय। दा ओंखायनो जोङो बिथांनि मावनायखौ जों जेब्लाबो बावनाय नङा। दा जोंनि जोबथा बुब्लियाव जोङो बिथांखौ बिनि थाखायनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद मंगलाजरा दख'रानिफ्राय बिदाय होफैदों।